Happy first anniversary Golapi baro YouTube channel. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो आं बुंखादोंमोन ना आवगायनि ब्लगावबो दिनैहाय 21 मे दिनैनि दिनाव आरो थांनाय बोसोराव आं फार्स्ट टाइम दिनैहाय भिडिअ आपल'ड खालामजेनदोंमोन ओमफ्राय बेनिखायनो दिनैहाय इउट्युब एनिभार्सारि फिसा केकजों माबा खालामनो नागिरदों हानो नागिरदों फिसा केक ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोना आंखौ 1 इयारसिम सापर्ट खालामनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय ओमफ्रायो लोगोसेनो नानिखौबो थेंक इउ होनांगोन नानियाबो बहुत हेल्प खालामदों आंखौ आं केमेरा हमना होनाय मा हमना होनाय बहुत हेल्प खालामदों नानियाबो आरो सासेया बोरो फैद' फैद' ओमफ्राय र' माबायालाय ओमफ्रायो आंहाथ' इउट्युबनि बिखय जेबो नलेजआनो गैयामोन फार्स्ट टाइमाव आंनि हासबेन्डआनो आंनो खुलिनानै होदों बेनिफ्राय फार्स्ट टाइमाव आङो बुहुदानो आरो आंखौ सोङोबो आब'आनो एडिट खालामो नामा आब'आनो आपल'डखौ आब'आनो खालामो नामा होननाबो बुहुदानो आंखौ कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय आं बेनि एन्सारखौ होनो हायाखैमोन दिनैहाय आं बुंनो सानबाय फार्स्ट जेब्ला खुलिजेनदोंमोन अब्लाथ' आं इउट्युबनि जेबोखौनो मिथियामोन फार्स्ट टाइमाव हासबेन्डआनो एडिट खालामदों हासबेन्डआनो आपल'ड खालामदों आं मात्र कमेन्टफोरखौल' नायोमोन आरोना बेनोमोन ओमफ्राय दायोथ' गासिखौबो रोंजोब्बाय हासबेन्डआनो खिथाजोबना होबाय नालाय दायो गासिखौबो रोंजोब्बाय मा खालामनांगौ मा खालामनाङा दायो आंनो एडिट खालामो आंनो आपल'ड खालामो आरोना थ' फार्स्टआव आंनाथ' जेबो इउट्युबनि बिखय जेबो नलेजआनो गैयामोन बेसो आंखौ ओमफ्राय बेखौबो आं एकदम थेंक इउ होनो सानो ना मायाबो आंखौ बुहुद सापर्ट खालामदो बेसिमहालागै 1 इयारसिमहालागै आरो इयुनावबो सापर्ट मोनलांबाय थागोनखौ आङो बेखौ मिथिखागो ओमफ्राय नोंथांमोनाबो हेफाजाब होबाय थादो नोंथांमोनाबो अनलांबाय थादो बेखौनो आङो लुगैयो आरो नोंथांमोननिफ्राय बेनो आरोना मा हासबेन्ड नानि बुहुद हेफाजाब होदों आंखौ आंनि भिडिअसफोर बानायनायाव बुहुद आंखौ माने हेफाजाब होदों आरो गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ मायाथ' दा बिराद बिजि माबा माबि संगासिनो ओमफ्राय साथामल' नामा बार बारबाय दं जोंना जोंहा बेखिनिखौ होला नामा जोंना जोंहा एक्चुअलि आं खुगाजों खोमोरलायनांनाय नङा खोमा हारसिंनो खोमोरो दिनैनि दिनावनो फार्स्ट टाइम होदोंमोन आरो आंना गोसोआव दंना गैया नोङो फार्स्ट माबा मा होनो बारखौथ' गोसोआव गैला खिन्थु जिखुनु मेनि 21आव होदोंमोन आरो थांनाय माबायाव आरो आङो भिडिअफोरखौ फार्स्ट इउट्युब खुलिजेननायनिफ्रायनो माने रेगुलार होनाय जायाखै आरो आंना इउट्युबाव फैबाय आरो थांफिनबाय आरो बे समाव मबाइलाबो इमान मोजां नङामोन नालाय आंना फार्स्ट टाइम आं मबाइल माजों इउट्युब भिडिअ खालामदोंमोन दंना गैला थायो मबाइला दंना थांनाय लायनाय मायाव दोनदोंमोनथाय नायनाय फार्स्ट टाइम आं मा मबाइलजों इउट्युब खालामदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन र' ओइ माबा टुक्रियाव दङ देलायग्रा दंग्राया भितरनि बिसनायाव नोंथांमोना दिनै देखायना होथारनोसै आङो ओमफ्रायो मबाइला माने इमान माबा नङामोन आरो दायो अबस्था गैला मबाइला नै कभारखौ खुलियो बे मबाइलजोंनो फार्स्ट टाइम आङो भिडिअ होजेनदोंमोन बेनो आरोना फार्स्ट इउट्युबाव भिडिअ आपल'ड होजेननाया आंना बे मबाइलानोमोन आरोना नै दाबो दङ ओमफ्राय खिन्थु एसे फाङा सिङा जाबाय आरो गोबाव जाबायना बुहुद गोबाव जाबायना बिनिफ्रायसो आङो गोदान लादों ओमफ्राय दायो अप्प' मबाइलजों खालामो माब्लाबा हासबेन्डजोंबो खालामो रियेलमि ओमफ्राय बेनो आरोना फार्स्टआव बेजोंनो होदोंमोन नोंथांमोना चेक खालामना नायनो हागोन फार्स्टनि भिडिअ जि दग' मग'खामोन आङो ना फार्स्टआव आङो पनिर संनायनि भिडिअ बानायदोंमोन बेयाव आरोना जि दग' मग'खा नोंथांमोना लास्टनि भिडिअखौ नायहैबा नुगोन आरोना आंनि माने फार्स्ट टाइमाव आं माबायदि भिडिअ होदोंमोन नायनो हागोन नोंथांमोना जि दग' मग' बेसेबा दग' मग'खामोन आंनि बुंनायफोरा मानायफोरा नोंथांमोना नायहैनो हागोन चेक खालामनानै जोंना माथो केन्देला इमोननिया बार बारबाय दं आं लगायनो ओरैनो फिसाहाय न'नि गोजानो खालामनोसै आरो जाबाय फैद' गोमोरियावनो होनखादो हेपि मा होननांगोन आं रोङा हेपि इनि गोमोरफिनबाय जोंफिनबाय हेपि बार्थडे गलापि बर' इउटुब
channel. Happy birthday to you. Golapi baro YouTube channel. Rừng lại đi ha. Rồi đi nữa. Này. Kita buku dulu. Mana ni? Buku lain nama. Mandi siapa begitu? Masih di sana. Sana gena. Aku pun saya. First time neng kerja nang neng apa full za kenang ah. Neng tu. Rakyat. Ada punang ah. Kau nak senang. Ay pernah. Pernah. Pido. Pido. Tapi dia pun bazar. Rana apa? Yang apa? Pido. Aku je apa yang? Yang kau iknya. Pai sunia sumai na pai. Ning thang lagi ada video ke? Pai ning tan ni ke? Aku je lela jinang. Mai relasi. Angko asyirbat tu gasibo. Kudu lagi dah kolang tu nama zai lo. Kenapa? Yang dan sirap. Mama nak apa ni? Ayo ke horbat ini. Golapi bar. Ini apa sini? Aku tak kau kongsi. Mah ini. ओमफ्राय नै दायो केक काट खालामखांनानै एसे जानाय लोंनायनि रेडि खालामगासिनो जगार खालामगासिनो ओमफ्रायो आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोजां मोननाय अननायखौ आरोबाव फिन खेबसे आङो नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंखौ 1 इयारसिम सापर्ट खालामनायनि थाखाय 1 इयारसिम हेफाजाब होबोनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम ओमफ्रायो इयुन समसिमबो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो जेरैबायदि 1 इयारसिम आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामबोदों बेबायदिनो आरोबाव हाजासे नोंथांमोननिफ्राय अननाय मोनगोन अनसायनाय मोनगोन हेफाजाब मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय नोंथांमोन बयनिसिमबो ओमफ्रायो आङो सिगाङावबो बुंखांखाबायमोन जे आंहा इउटुबनि बिखय बेबायदि एसेबां नलेज गैया दायो आङो सिखायबायसो दङ नोंथांमोननिफ्रायबो आरो बेबायदिनो माने भिडिअफोर होबाय थाबा एसे साहसफोराबो बारिबाय थायो नङा होमबा नोंथांमोना जायखौ बुंहरनायाव आं मोनसे मिथिलायबाय बेफोरबायदिनो माने मोनसे बेफोरबायदिनो रोंलांबाय थायो नङा होमबा स' आङो बेखौनो बुंनो सानो आंनि जायिखौ बा आंनि माबाफोर बुंनायफोरा मिस्टेक जायोबाथाय नोंथांमोना आंखौ नायगिरि हिसाबै कमेन्ट खालामहरनो हागोन बुंहरनो हागोन गोरोन्थि नुयोब्लाथाय माने आंखौ बुंहरनो हागोन आरो आङो बेखौनो बुंनो सानो ओमफ्राय दायोथ' आरो लकडाउननि दिन नालाय सोरखौथो लेंहरनो ओरैनो जोङो न'नि गोजाहायनो फिसा मोनसे केक काट खालामबाय नोंथांमोननि गेजेरावनो ओमफ्रायो आङो बे भिडिअखौ मैयानो होनो नांगौमोन मैया 21 मे मोन ओमफ्राय दिनैहाय आङो 22 मेयावसो बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय मैया आङो एसे समनि गोनांथिनि थाखाय एडिट खालामनो मोनासै आरो आगैमोनबो दंफैयोमोन नालाय एसे जानाय लोंनाय रेडि खालामनाय मा खालामनायावनो जोंहाथ' आरो न'आव रावबो गैया होनना नोंथांमोना मिथिखागौ आं ओमफ्राय जोंहानि मा बेखिनियानोल'सै ओमफ्राय जोंहानि आबैयाथ' एकदम बुरिथारबाय नोंथांमोना आंनि ब्लगफोराव नुखादोंआनो स' बेनो ओमफ्राय जों सानैल' नालाय ओमफ्राय हास्लाबा आरोना बिदि आलासिफोर इदि फैबाथाय खामानिफोर मावस्लाबनो ओंखायनो आङो माने मैयायै जोंहाथ' आगैमोनबो दंफैयोमोन नालाय एसे माने सम थोआसै बिनिखायनो आङो एडिट खालामनो मोनासै मैयायो दिनैहायसो होनाय जाबाय ओमफ्रायो आङो बेखौनो बुंनो सानो दायोथ' आरो एकदम लकडाउननि दिन जेखिजाबो दावराव माबा माबि ओमफ्राय नोंथांमोना
मोजाङै था सेफ था आरो गोनांथिथारबाल' माने न'निफ्राय ओंखार आरोना जेबो गोनांथि गैयाब्ला ओरैनो माने ओंखारनो नाङा आरोना बयबो न'आवनो था सेफ था जेसेबां हायो एसेबां माने न'आव थानो नाजा आरोना जेसेबांनो बाहेराव थांगोन एसेबांनो माने गिनायनि माबाया थायो आरोना बुहुत बिदिनो दावराव खोनागासिनो नोंथांमोनाथ' मिथिखादों माबायदि बारिगासिनो बेमारफोरा माबायदि बारायगासिनो नोंथांमोना बयबो मिथिखागौ बेनिखायनो आं बेखौल' बुंनो सानो बयबो न'आवनो था सेफ था जेसेबां हायो एसेबां ओमफ्रायो बयनिसिमबो आङो आरोबाव फिन खेमसे गोजोननाय मोजां मोननाय अननायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरफिननाय थाबाय जेसेबां हायो एसेबां खमसो नोंथांमोननिसिम मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंखौ एथ'बां अननाय होबोबाय 1 इयारसिम नै दिनैहाय बोसोरसे जाबाय नोंथांमोना एथ'बां अननाय होबोबाय एथ'बां अनसायबोबाय आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना एसेबां अननाय होबोबाय आंखौ ओमफ्राय स' आङो दिनैनि जोंनि फिसा ब्लगखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो हमसिगोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन स' बयनिसिमबो बाय बाय मोजाङै था बयबो सेफ था